एक्चुअली बे हाबाफारि खालामनाया जे जोंनि नैबे माखासे दैदेनगिरिफोरनि जे नाजानायाव जेसेबांखिनि खौसेथि बेखौ गोसारहोनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। माखासे अपोजिशन पार्टी बे पार्टीफोरा बिथांमोनाबो माखासे हान्जा सुरगासिनो दं, बिथांमोना गावसिनि गोहोखौ देखायदों। थिग बेबायदिनो इउपिपिएलनि जेसेबांखिनि सापर्टार्स दं, मददगिरिफोर दं, आदा बाजै, आयंमोन, मादैमोन, आबैमोन, बिथांमोना फैदों लोब लोबै, बिथांमोनाबो देखायनो फैदों। बिथांमोना सारमोनखौ बुंदों जे जोंबोथ' दं, बिसोरनावल' सापर्टार्स गैया, मददगिरि गैया। दा दिनै प्रमद बर' सारजों जों बयबो दं, बेनिखायनो मानगोनां प्रमद बर' साराबो फैनानै उदालगुरियाव बेबायदि रेलिखौ लानांगोन। स' बेनिखायनो दिनै बे हाबाफारिखौ मावनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों आरो आंबो बेवहाय बाहागो लाफैदों। बाहागो लाफैनानै आं नुनो मोन्दों बेवहाय गोबां लोब लोब एकदम हाजार हाजार एकदम 50,000 60,000 सुबुं अनजिमा बेवहाय बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों। आरो लोगोसे साइडआवहाय आङो सासे आबैखौबो मोसानानै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ बरायनाय, मानगोनां बिटिआरनि डिपुटि चिफ जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौ बरायनाय आरो जोंहा इउपिपिएलनि जिएस राजकुमार नार्जारी सारखौ बरायनाय जों बेखौ नुनो मोन्दों। बेखौ नुनो मोननानै थारैनो आङो गोसोआबो माखासे गोजोननाय मोन्दों कि माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा मोजां हाबाफारि उदालगुरि जिल्लायाव आरो बिटिआर ओनसोलाव मावगासिनो दं। जाय सुबुङा मोजां खामानि मावदों बै सुबुंखौ जों मोजां मावदों होननानै बुंखानांगोन। जुदि जोङो मोजां मावनाय सुबुंखौ जुदि जों बाख्नायालासिनो थायोब्ला आरो जुदि मोनसे बाथ्रा दङ, नुनानै जुदि मोजां खामानि मावदों बिथांमोनखौ बाख्नायनांगौ आरो लोगोसे जाय मानसिया गाज्रि खामानि मावदों बेखौ जोङो दुसिनांगौ। बे मोनसे बाथ्रा दं। दिनै मानगोनां प्रमद बर' सारा मोजां खामानि मावदों, बिथांनि खामानि मावनाया लं टार्म। दा सर्ट पिरियडआव बिथांमोना माखासे दाख्लै एसेम्बलियाव आं थांदोंमोन, गाहायदोंमोन आङो सासे इउटिउबार हिसाबै बा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार हिसाबै आङो बाहागो नायहैदोंमोन जे गमामायै मा सोलिगासिनो दङ। दिनै बेवहाय नुनो मोनबाय 20,000 बिगानिबो हा बिथांमोननि बिपि पार्टिनि दैदेनगिरिफ्रा जब्द खालामनानै दं होननानै बेखौ एसेम्बलियाव सिखारनाय नुनो मोन्दों। दिनै बेफोरबायदि एसेबां हाफोरखौ बिथांमोना केलेंकारि खालामस्लायस्लाय बे दाख्लै बावै इलेक्सन खालामनांगौ गोनां जि बाथ्रा जादों नङा होमबा, बेफोर हाखौ बिथांमोना होमोनथाय नङा होमबा। आरो बेवहाय बिथांमोना माखासे गोबां सुबुंफोरखौ इन्सपायार खालामदों, हा बायदिसिनाखौ मा होनदों फरेस्ट हाफोरखौ फोजोबनांगौ आरो सरकारखौ दाय होनांगौ, बेबायदि मोनसे बाथ्रा ओंखारगासिनो दं, सिं दायो मोनथिलांगासिनो दं आरोना। स' दायो आं हिसाबै जाय मानसिफ्रा दायनिगिरि खामानि मावदों, जाय मानसिफ्रा जाफ्ल'दों, बे हिसाबै बिथांमोनखौ जोङो बुंनांगोन। आरो लोगोसे बेवहाय आंनि बुंनायनि खारना जाहैबाय बिथांमोना 17 बोसोर सम मोन्दों, बिथांमोना 17 बोसोर सम मोन्दों सरकारखौ दैदेननो थाखाय, बिटिसिखौ दैदेननो थाखाय। दा दिनै मानावदा प्रमद बर' सारा 5 बोसोर सरकार दैदेनबाबो 10 बोसोर सरकार दैदेनबाबो बेवहाय बिथांमोननि जे खामानि मावनाय बिथांमोना समखौ मोनजोबाखै नङा होमबा। बिथांमोनजों जेब्ला जों रुजुनो हागोन 17 बोसोर, दा बिथांमोना 17 बोसोराव जि खामानिखौ मावनो हायाखै बे खामानियाव प्रमद बर' सारा मावदों। नायदो अब्ला जों बुंनांगोनानोखाना जाय मानसिया दिनै बड'फानि मानखौनो लाखिनो हायासै, जों बेखौ मा बुंगोन। दिनै 2 बोसोर सरकार दानाय लोगो लोगोनो बड'फानि सानखौ फरायसा सान हिसाबै लाबोबाय स्टेट लेभेलाव, अब्ला मा बुंगोन बेखौ नोंथांमोनानो बुंनांगोन। बेखौ रिपर्टारफ्रा गासिबो निउस चेनेलनि मानसिफ्रा गासिबो दामजोबनांगौ। माने आंनि मथेब्ला आंथ' बुंखागोनानोखा बेखौ नङा होमबा। दिनै आसाम एसेम्बलि आयेन आफादा बेयावहाय बर' रावजों हांखोजों लिरबाय बिथां सरकार फैनाय लोगो लोगोनो, अब्ला बिनि सायावहाय 17 बोसोर सरकारखौबो जौआ बिथाङा मानो लिरनो हायाखै। दिनै देरहासार एमसिएलए माने कमप्लेन खालामखो जे सेक्रेटारियेटआवहाय बर' हांखोजों लिरनाय इंलिस रावजों लिरनायखौ बिथाङा माने एसामिस लिरनायखौ माने कमप्लेन खालामनानै आसुफोर बायदिखौ मा होनो इन्सपायार होखो, बिथांमोनखौ चान्स होखो। बिराद गोबां जों फैयो, बिथाङा बर' हारिनि जाथिनि जेबो दिनैसिम खामानि मावनो थांखि लायाखै बिथाङा। आरो दिनै जों मोनथिबोदों बिथाङा जाथिजों जाथि एदाव होलायगासिनो दङ, बेबायदि आरोना। बेनिखायनो आं बिथांखौ सापर्ट खालामो। जेबो गेदेर इस्यु गैया, बिनि सायाव जेबो गेदेर इस्यु गैया। गोदो समाव मा होनो बिपिएफ सरकार दानाय समाव एबसुआ बेसेबां सापर्ट मोनजानो लुबैदोंमोन बड'लेण्ड मुभमेन्ट समाव, बै समाव अब्ला बिथांमोना सापर्ट होयोमोनब्ला माबा मोनसे खहा जागौमोन नामा। दिनै इउपिपिएलआ एबसुखौ सापर्ट होदों, बिथांमोननि जे नाजानाय बेयाव सापर्ट होदों, बेखौ बिथांमोना सैज्य मोनाखै आरो डेभेलप जौगासारनायखौ बिथांमोना मेगन सादों। आरो बेवहाय जेबो गिदिर खहा गैया जे एबसुआ इउपिपिएलआ एबसु आंनियाव जेबो गिदिर खहा नङा। बिथांमोना